खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्सआव आं सुजुमा बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों पाकिस्ताननि सा 5 उदखारिखौ भारतनि BSF रौनियाफोरा गावथारदों। दरंआव सा 4 उदखारिफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। बराक भेलिया 26 आगस्तनिफ्राय आबुङै लकडाउन जागोन। अयोध्या मस्जिद लुनो थियारि जाबाय। COVID-19 नि भेक्सिनखौ बे बोसोरनि जोबनायाव बाहायनो हागोन होननानै हेल्थ मिनिस्टारा बुंदों। आइजो हकी हानजानि केप्टेन रानी रामपलआ राजीव गान्धी खेल रत्न बान्थानि थाखाय सायख'जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। 22 आगस्त खालारखालि करिमगंजनि डिपुटि कमिशनार बिथाङा फोरमायदों बराक भेलियाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बांनो हमदों। बेनि थाखायनो 26 आगस्तनिफ्राय 4 सेप्तेम्बरसिमहालागै बराक भेलियाव आबुं लकडाउन जानो हागौ। बे लकडाउननि थाखायनो आसामनि चिफ सेक्रेटारिजों सावरायनाय जादोंमोन। जुदि चिफ मिनिस्टारा गनायो अब्ला 26 आगस्तनिफ्राय बराक भेलिया लकडाउन जानो हागौ। आथिखालाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बांनो हमदों। बेनिफ्राय बारग'नो थाखाय गावबा गावखौनो सांग्रां जानो डिसि बिथाङा खावलायदों। उत्तर प्रदेशनि अय'ध्यायाव मस्जिद लुनो थाखाय इन्ड'-इस्लामिक कालचार फाउन्डेशनआ उत्तर प्रदेश साननि सेन्ट्रेल वेब बर्डनो 5 एकड़ हा गनायथि होबाय होननानै खौरां मोन्दों। बे मस्जिदखौ उत्तर प्रदेशनि अय'ध्यानि दानिपुर गामियाव लुनाय जागोन आरो मस्जिदनि मुंखौ मस्जिद दानिपुर मुं दोननाय जागोन होननानै खौरां मोन्दों। आथिखालाव दुलाराय मुलुगानो कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय, नाथाय दिनैसिम रावबो हादोरानो बेनि मुलि दिहुननो हायाखै। गोबां समावनो माखासे हादोरफोरा कर'नानि मुलि दिहुनदों होननानै फोसावदोंब्लाबो बेफोर फेलें जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदि समावनो भारतनि इउनियन हेल्थ मिनिस्टार डक्टर हर्ष वर्धनआ बुंदों दि भारतआ COVID-19 नि मुलिखौ दिहुननो नाजागासिनो दं आरो बेनि आनजाद नायनाया 3थि खोलोबआव दं। बे भेक्सिनखौ बोसोरनि जोबनाय समहालागै बाहायनो हानाय जागोन। बिथाङा गावनि बिबुंथियाव गोजोन मोननाय फोरमायदों दि भारतआ कर'ना भाइरासजों जुजिनानै 8 दान जालांबाय। भारतआ कर'ना भाइरासजों जुजिना देरहानो हादों। भारतआव 75% रिकभारि जादों। 23 आगस्त खालारखालि आसामनि दरं जिल्लानि सिङाव थानाय सिरबरी होननाय जायगायाव पुलिसआ सा 4 उदखारिफोरखौ एरेस्ट खालामदों आरो बे एरेस्ट खालामजानाय सुबुंफोरनि नामखौ फारियै आब्दुल हानिफ, इक्रामुल इस्लाम, हाबुल इस्लाम आरो शामसुल हुसैन होनना मिथिनाय जादों। बे उदखारिफोरनिफ्राय पुलिसआ गंसे .22 पिस्तल आरो गरबा गुलि आरो गंसे देगार उद्धार खालामो आरो बे 4 उदखारिफोरनि न'खौ ढेकियाजुलि क'थालसुब गामिनि होनना मिथिनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बे 4 उदखारिफोरा AS02 X4696 नाम्बारनि गंसे एल्ट' गारियाव माखासे हाथियारखौ लाना दरंनि दलगाव फारसे थांबाय थानाय समावनो एरेस्ट खालामजायो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बे उदखारिफोरा ओनसोलाव माखासे सिखाव खालामनायनि थांखिजों फैदोंमोन होनना मिथिनाय जादों। 22 आगस्त सनिबारनि फुंबिलि समावनो भारत-पाकिस्तान सिमा पान्जाबनि टार्न ओनसोलाव सा 5 पाकिस्ताननि उदखारिफोरा हादरनि सिमाखौ बारना भारत फारसे हाबबोनो नागिरदोंमोन। बे समावनो भारतनि सिमा बेंगिरि 103 बेटेलियननि रौनियाफोरा उदखारिफोरखौ भारत फारसे हाबनो लानाय समाव बादा होनायाव मोननै हानजानि गेजेराव गावलायलायनाय जायो आरो गोबां खेब होबथानो नाजासेयावबो उदखारिफोरा फावसायलाङैलाय मोन्नैबो हानजानि गेजेराव गोबाव सम नारा-नाथा गावलायलायनाय जायो आरो जोबथियाव भारतनि सिमा बेंगिरि BSF नि 103 बेटेलियनआ पाकिस्ताननि सा 5 उदखारिखौ इनकाउन्टार खालामनाय जायो आरो हादरनि सिमायाव दायो। पुलिस आरो BSF नि रौनियाफोरनि बिफाना गोख्रों इनभेस्टिगेसन खालामगासिनो होनना मिथिनाय जादों। हकी इन्डिया भारतनि आइजो हकी हानजानि केप्टेन रानी रामपलखौ हादरनि देरसिन गेलेमु बान्थानि थाखाय सायख'जानायाव साबायखर जासिदों। हादरनि देरसिन गेलेमु बान्था खेल रत्न बान्थानि थाखाय सायख'जानो मोनना रानी रामपलजों लोगोसे बिथांनि नखरावनो दायो जोबोद गोजोननाय मोन्दों। आथिखालाव रानी रामपल बिथांजोखौ चाइनि नेशनेल ट्रेनिं केम्पआव फोरोंथाय लाबाय दं होननानै मिथिनाय जादों आरो बेयावनो थानानै रानी रामपलआ बुंदों दि खेल रत्न बान्थानि थाखाय सायख'जानाया आं आरो आंनि नखरनिनो गोग्गानाय। बे बान्थाखौ आजावनो हानायाव आं सिगांनो हकी फसंथान हानजानि कच आरो लोगोफोरखौ साबायखर जासिगोन होनना बुंदों आरो फैबाय थानाय समाव गोख्रों नाजानानै साबसिन गेलेनायाव नाजागोन होननानै रानी रामपल बिथांजोआ बुंदों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। प्राइम 24 हेडलाइन्सनि गाहाय सुजुगिरि आं रमेन बर'।
बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआ नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव रादाब होनो आखायाव लादों। जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआ 21 आगस्तनिफ्राय फैगौ 30 आगस्तसिम फ्रि एबा बेसेन नाङाजासे एडभार्टाइजमेन्ट होनो आखायाव लादों। जेरै स्कुल कलेज एडमिशन, मार्केट प्रमोशन, सावथुन, मुवा बेसाद बायदि बायदि एडभार्टाइजमेन्ट। बेनिखायनो जायफोर बिथांमोना बेसेन नाङाजासे एडभार्टाइजमेन्ट होनो गोसो दङ बिथांमोना जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सजों कन्टेक्ट खालामनानै बेसेन होनाङाजासे फोसावनो हागोन। जुदि नोंथांमोना फोसावनो गोसो अब्ला जानबुं अनजिमा 6000039317 8399040182 आरो 6000838395 आव कन्टेक्ट खालामनानै फोसावनो हागोन। गोजोन्थों।